bukai. Jangan. खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जासि हरग्रोनाय थाबाय आङो दिनैहाय फिन खेबसेबाव ब्लग लाबोनाय जाबाय माने उदालगुरियाव जोबोद दैबाना जादों नालाय बेखायनो नैबेनि भिडिअ आं लाबोदों थ' आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लेट्स स्टार्ट नै दायो आङो उदालगुरि टाउन मोनफैबाय जोंनि उदालगुरि टाउना माबायदि नायदो ओमफ्राय अखाजों दैबाना जानायखौ आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन नायलांबाय थादो नै दायो जोङो उदालगुरि टाउनखौ मोनबाय थांबाय थादों दायो जोङो नै उदालगुरि टाउना जि अखा हाखादों नै टाउनाव रावबो गैस्राया लकडाउन बायदिसो जाजोब्बाय अखाजों दैबाना जानायखौ नायहैसोदोंना नै सासे सानैल'सो दोङो मानसिफोरा टाउनाव दायो आं मोनहैथ'वाखै दै दायो आङो टाउनखौनो बारथ'वाखै ओमफ्राय दायो जोङो नोंथांमोननो दै लोमनाय न'खरफोरखौ देखायगोन बेचाराफोरा खम खस्थ' जादों बियो अखायानो दाबो गारगाला अखायानो अखासो हायबाय थाबाय अखाया नामार गारगाबानो जायोसैमोन दैबानाजों मानसिफोरा न' बुखारजादों मा बुखारजादों अखायानो मिथिस्राला आरो दुखुफोरखौनो आङो दायो राइट साइडथिं थांनोसै नायहैथारनोसै आङो माबायदि जादों नायनो थाखाय आं बहुत एक्साइटेड ओमफ्राय नै दायो आङो राइट साइडथिं थांसिगोन नै ओइ नुहुरनाया मल गोदान बनायबाय बिथिं इलाय नै बिनो जा मोजांखा मल गोदाना नै जों दायो थांबाय थादों मोनहैथ'वाखै जायफोरा उदालगुरि टाउनखौ नुवाखै आंनि भिडिअआवनो नोंथांमोना नायदो ओमफ्रायो दैबानाजों लोगोसे जोंनि थांनायखौबो देखायलांफाबाय आरो उदालगुरि टाउनखौबो देखायलांफाबाय जोंनि उदालगुरि टाउना बोरै कमेन्ट बक्सआव बुंहर नै अखा हायसोदों जोबनो दायो आङो उदालगुरि नलबारि सफैबाय मोनहैथारसिगोन दै दसे धैर्य हम नेनो हायैनि आंनि भिडिअखौ दानथ'नाङा दै नायलांबाय थाथ' मोनहैथारसिगोन दसे बावबानो नै मानसिफोरा दैबानाखौ नायहैसोनाय लैहोरनो थांदों हायदों नोंथांमोनाबो नोंसोरनि मेगनजों नायनो लुगैदोंबा नायफैनो हागोन
नै नायलाय मानसिफोरा दैबानाखौ नायहैसोदों हनै लाइन आथिंजों साथा लानानै नै थांलाय हायलाय हनै नैबे स्कुलाव दैबाना लोमजानायफोर मानसिखौ दोनदों आरो दायो आं मोनफैबाय उदालगुरि खान्थालगुरिखौ बियो रौता थांग्रा लामा आरो बे सकायावनो दैबानाया जादों आरो नै नोंसोरनो आङो गारिनिफ्राय ओंखारनानै मोजाङै देखायनोसै नैबे गारि नुदोंना बेयाव जे मानसिफोरा माबा इमारजेन्सि जाबा नाव जावग्रा मानसि लेंहरोना बेयाव बे दङमोन आरो नै मानसिफोरा बेनो नाव जावग्राफोरा नै लोगोफोर बेसे दुखुनांथावना दैबानाजों मोसौफोराबो अखायावसो खानानै दोननांदों लाइन जायगाबोथ' गैलाना बिनि थाखायनो अखायावनो सिजाना थानांदों बेचारा मोसौफोरा अन्थाव बाथावनो गाबनोसो ओंखारबाय आङो नै नायजेनलांदो आं दायो सफैबाय नै बियो बोरमाखौ माने रोगागासिनो दङ नै बिथाङा बोरमायाबो जा मोजांखामोन नै दायो जोङो थांबाय थादों आरो ओइबो बोरमा लाबोगासिनो दङ जोबोद बोरमा दोङो बोरमा मोसौ दोंसोयो हालाय हाफाय जानांबाय बोरमा मोसौफोरा दैबानाजों नै बियो सेस न' गोनजासोमोन गामि गोनजासोमोन सेस दैया लोमजोबबाय नै दैया नै न'फोरा दैबाना जाजोबबाय न'फोराव नै लोगोफोर नैबेबायदि दैबाना जानायखौ नुहैनानै आङो मेगन मोदै रसो गहैफ्लांबायहाय लोगोफोर सोरथो गाबा जानो बेफोरबायदिखौ नुहैबालाय गाबनो ओंखारखागोन दा न' लोगोफोर माइ हारि दोंसोयोमोनदां बिथांमोना रोगानो हास्लाबायसैदां माइ आरो नै बाहेरावसो थाहैनांबाय बिथांमोना बेचारा दुखु नांथावना खौरां जाबाय उदालगुरियाव न' लोगोफोर नै नुहुरनाया मटरारि आरो मेन रड बिथिंबो बे दैया थाङै बिथिंबो लोमसावहैजोबबाय न' हारिखौ लोमसावहैजोबबाय नै ओरैबायदि दैबाना जादों बिलो गोदोर बायदिसो नुबाय देग्लाय जोंनि उदालगुरियाव माबायदि दैबाना जाखो अखाजों बाप्पा देरनायसिम गोसोआव थासिगोन आं बेबायदि दैबानाखौ नुफेराखैमोन आङो जोनोमावनो एबारसो नुदों
नै बेबायदि ताम्बु सोंनानैबो थादों अन्थाव बाथावनो आलाय सिलाय जानांबाय बेचारा नै ओइयावबो ताम्बु सोंनानै दङ मा जाबावगोन देलाय बे दैबानाया माला रानगोनथाय अखाया फैबाय थाबाथ' राननाय नंलादां अखाया सान्दुं हायबासो रानसिगोन बे दैया नै बैथिंबो लामा गोनजासोमोन नाथायबा बिथिंबो दै लोमजोबहैजोब्बाय नै दैखौनो नुजोब्बाय आयु नै बेयावबो ताम्बु खोंनानै थादों नै बिथांमोना गाबनोसो ओंखारसोदों आं लोगोफोर जा दुखु नांथावना आयु दै बानाया बाइकखौनो खोबलोबजोबखाबाय रोगास्लाबनो हायासैदां नै बिथांमोना नुहुरनाया बाइक आरो रोगास्लाबनो हायासै बिथांमोना इलाय नैबे बाइकखौ गोदोजोबखाबाय दैया नै जा गोथौ जागोन बि दैया बाइकखौनो गोदो होलायनो हादों नै बेयावबो बिसोरो ताम्बु खोंनानै थादों नै आयु अन्थाव बाथावनो माइसे दैयाबो राननोबो रोंला थाबबो दुखु जाथावना खौरां जाबाय नै मानसिफोरा नायलाय फायसोदों गामिहैनो नायलाय फैदों नै बिथांमोना नै ताम्बु खोंनानै थासोदों नै बेसेरा अन्थावथावनो बिथांहा गाननो थाखाय ड्रेसफोरबो गैला गोजांसोबायदां
नै बेयाव मेन ट्रेन दलं आरो नै दैया माबायदि स्पिड खारदों नायलाय आयु दाहार जालायलायदों दैयानो नै जा स्पिड खारखादों दैया आरो ओइ बे नुहुरनाया मोसौ आरो मोसौआ बेचारा खहा जानांबाय आयु थैबाय आरो जा दुखुनांथावना गाबनो ओंखारसोदों आंखौ लोगोफोर मानो गाबा जानो न' नै बिसोरो आब'मोन आरो बे गामिखौ नागारनानै बेलेगाव थाहैनांसिगोन सि जोमजोब्बाय नै आब'मोना नै बिथिंबो पुरा बिलो बायदि जाजोब्बाय दैया नै सोरनि मोसौमोन बिबा खहा जानांबाय थैबाय आरो मानसिफोरा दैबानाजोंनो गोदाव सोराव जाजोब्बाय नै बिथिं थांगोन ना बिथिं थांगोनसो जाजोब्बाय दैबानाजोंनो नै बियो मानसिफोर नायनो हायसोदों आरो थिंबो दैबाना जादों आं बिथिं थांबाय थाला मानसिफोरा जोबोद नायहैदों बैथिं दैबाना जानायखौबो नै आं दायो थांबाय थाथ'ला नै बेयाव नै जोबोद मानसि जिरायनानै दङ नाहरगासिनो दङ बिथांमोना नै बे स्कुलाव रिलिफ थाफायदों जायफोरा न' हारि लोमजादों आरो नै बे गारियाव जायफोरा बे स्कुलाव रिलिफ थाफायदों बिनि थाखाय जाग्रा मुवा होफैदों जानो हागौ नै अन्थाव बाथावनो बियो साबखाथि दलंनि ओइ बे न' नुहुरनाया इसे बावबानो माने गोलैसिगोन आरो न'आ इसे बावबानो गुखानानै गोलैसिगोन आरो नै बेयाव दैयाबो जा स्पिड हायदों नै न'आ नै गुखाथारसिगोन आयु
बंफां लाइफां बुला लांजोब्बाय दै बानाया नै। नोंथांमोना दै बानाखौ नुनानै बोरै मोनदों? आंथ' जोबोद सिन्था जाबोबाय थानाय दै हायनायाव आरो नोंसोरो बे दै बानाखौ नायनानै गाबालासिनो थादोंना? आं दिनैनि भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नोसै। बाय बाय।